बेले बेले ना हामबाय मारिनाय चिनी माया गना बुबाग्रानी नायकल फां ते चिनी ऑनरेबल सीएम नि तिदुल मुंबाई तिनी ऑप पांदा खानी पॉसिबल उनका चिनी ओ ती प्राइडल खाइमानी काइसन चिनी नहार मुंग तंगमानी चिनी दफानी मुकुम हुकुमुनो नारना हिंगा के आबो बेबाग चिनी सिक्ला चाले रंग थान रेस्पॉन्सिबिलिटी तंगनानी नांगो आबन बागी चंग गोबां मा चिनी सिक्ला चाले रंग kaham kaham pori jak music no hamjai tongnai rok brok platform yang tongmani bagai जों दिनै चिनी ऑनरेबल सीएम ते चिनी बुबाग्रानी नायकल फांबाय जों दिनै अ जरानो जों चिनी सिगला चार रिउइ मानखा अमा हागिनो जों चिनी मुकुमु हुकुमुनो नारगनानि बागै जों दिनै चिनी सिगला चारनो कायसा प्लेटफर्म मानखा अमा हागिनो जों टिडिडि हापां रक चिनी बुबाग्रा नायकल फां चे चिनी ऑनरेबल सीएम नि तिदुल मुंबाय बेलेकेनो चिनी सिगला रंनि बागै जों चाइतु गइ दङो म्यूजिक हापार सिमिया स्पोर्ट्स नि हापारोबो ते गोबां मा प्लेटफर्म बो चिनी सिक्ला चालेरनो जों बाहाय केरियर सामनिमान डिफरेंट प्लेटफर्म नि बिसिंतै अमा हागे चिनी टिडिएल सामा बेलेकेनो चाइतु गइ दङो दिनैनि अजरा जत पाल खलाय जों दिनै खातुम खाजाकाय चिनी खरकबा जे कन्टेस्टेंट बरनो जों खा गामियाफोरो बरनि गोरोंनि स्लाय गोरोंखौ दिनै बर रुसाबै खनारबोय बरं दिनै अजरानो बर दिनै चिनी हास दिनै जत लुकरनो बर दिनै बर खरामबाय खिलनाय अजरा दिनै बर बागै सितुं हायनो हाय दिनै जत बर मना आदं सुनो आनि बागै खा गामियाफोरो ते जत आनि रांचनि ताहुकते बुक आनि माफा संनो नरनो बाहायनो खा गामियाफोरो नरो दिनै अ पाननो काहाम ग्रगन नाय काहाम ग्रगनो नगो फिरो थामन थुं अमो आनि बखाक्ति नरं जत तनि बागै आनि सुरिमुतो नाय गे आकक साविनो हायनो हाय जतनो हामबाय खुलुमबाय क्या।